Gimana ya? Siapa saya masih nih? Mana yang rasa nane? Masih pasal ini lagi ditray. Sakan gidir dry. Sakan tang gidir. うん。 Besi bagi gidir kai. Man gidir. Gidir tang. Kosanai be thai ban lori judi mono. Lori bujano lori. Na tabjuna na hang lori. Mabaidi? Mama waiti. Sigun. Su tabjuna lori. Ma? Okay. Ma. Koigun. Su tabjuna ni. ओरैबायदि जागोन आबुखौ ओरैबायदि हमगोन हमखायदों नों ओरैनो हस्सा नंगौ ओरैबायदि आबुखौ हमगोन माबायदि माबायदि नायब्रा माबायदि हमगोन आं एबार माबायदि माबायदि हमगोन नाय एबार खोन्थानो आखाइजों गोसा गोसा सेखन हमगोन ओमफ्राय ओमफ्राय आबुखौ सेथुमनानै हयगोन मबाइला सार्ज सिफुं नोदिन थगायदों नों आंखौ मा मा एबार खनसे मोनफ्लांबा अरनानै गाबफाबोलायगोन र' हागोन नै नों हाया नै ओरैबो गाबख्राव आं सिखोमनो अरबानो गाबख्रावगोन नामा सानानै नोदि नोंखौसो आं अरनांगोन नोदि गाबख्रावजोबगोन मा हाया फैनो गिया सायो ओरैबायदि खयगोन नोदि